गोनांथि मा दंबावो जोंनोथ' नांगौ सुबिदासो रन्जन दैमारिया जाहैबाय सासे हिर' फिसा बिटिआर लाबोबाय होननाय लोगो लोगो प्रमद बर'आ बिथाङा दिनै एनडिपिखौ डिप्राइभ खालामनो गोनां जादों आरो जाय सेक्रेटारिमोन बे बिथांखौबो दिनै जेलाव हरनाया प्रमद बर' जोंनो थांनानै थानायाव बे गामिनिफ्राय बै गामिसिम बै गामिनिफ्राय बै टाउनसिम बे थांनो हानाय सुबिदाखौसो नांगौ गथ' गथाय खांगोन गथ' गथायखौ गियान होनो थाखाय सोलोंथाइ होनो थाखाय जोंनो स्कुल कलेज नांगौ कमप्लिट हाग्रामा महिलारि सारा बेफोरखौ दिनै मावफुंजोबनानै होबाय बावैसो सान सिगां बिटिसिनि इएम रनजित बसुमतारिया बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ जोंबाय थानाय बनजाराव बारस'नाय मासे गुमा गोरान होननानै माने रुजुदों बे बेलायाव मा बुंगोन खुलुमबाय साफ्रोमनिसिमबो समनि रादाब नायगिरि बिथांमोननिसिम दा बिथां फेरेंगाया जुदि बिदि बुंदोंब्ला बियो खोब लाजिनांथाव मानो होनोबा जोंनाय अराव हाग्रामा महिलारि सारा बारसोमाखै हाग्रामा महिलारि सारा अरखौसो फोजोङो मानोना बेहा गोबाव समनिफ्राय गाव आखायाव हाथियार लानानै नांबोनानै दिनै बिटिसि गठन खालामदों आरो बिटिसिआव मोनसे बिपिएफ पार्टी पलिटिकेल पार्टी बानायदों बे पार्टीखौसो जों अर होननानै साननांगोन मानो होनोब्ला दिनै फेरेंगा बिथाङाबो सा ससेनिफ्राय जाथि होननानै बिथाङा गावनि मावबाय थानाय प्रफेसार बिबानाव थानानै दिनै बिथाङा मावफुङालासे स' स्टुडेन्टफोरखौहाय सा ससेयाव नागारनानै जाथि सिबिनो होननानै थांनानै मावफुंनो हाया मानो हायानो ससे समनिफ्राय बिथाङा फिर फैफिननानै दिनै बेस्टलेस पार्टी इउपिपिएल पार्टीयाव सासे केन्डिडेट महरै समस्तिनि बिगोमा जादों आरो बिथांखौ फोथायनानै बे 14 चिरां दुवार समस्तिनि समस्त बिटिसि बा जनजातिया बिथांखौ फोथायनानै देरहासार खालामदोंमोन जे समस्तिखौ आबुङै दैदेनगोन साननानै नाथाय बिथाङा बे दैदेननायावबो दिनै फैलार राव जनजातिखौ बिथाङा गोजोन होनो हायाखै सोरनिबा इउपिपिएलनि रोहो रोहो जोंनाय सुबाय थानाय अराव बिथाङासो मासे गुमा जानानै बारसोमफैनानै दिनै उफाय गैहेन जानानै दङ मानो होनोबा बिथाङा मालाबाबो साक्सेसफुल खालामनो हानाय दैदेनगिरि नङा गावनि सालायफुबाय थानाय बे सासे प्रफेसार जालायनानै दिनै गावनि खामानिखौ आबुङै मावफुंनो हायै लिडारा बहा समाजनि खामानि मावफुंनो हानो बिथाङा गावहानो बेस्टलेस दा बिथाङा बहा थागोन बहा मा समस्ति सेलेक्सन खालामगोन बिथाङा गावहानो साननानै आग्रो मोनाखै अब्ला बिथाङा सासे पलिटिकेल पार्टीनि बिगोमा बा सासे प्रेसिडेन्टखौ बेफोरबायदि बुंनाया लाजिनांथाव आरो दुखुनांथाव आरो बे लिडारनि जयगथा गैया होननानै आं सानो खाथियाव एमपि बिसायख'थि फैगासिनो दङ नोंथाङा क'क्राझार जिल्लानि बिपिएफनि सासे दैदेनगिरि हिसाबै आथिखालाव नोंथांमोना बेसेबां थियारि आथिखालावथ' सोलिनाय मथे दा जोंनि बुंनाय रावल' नङा समस्त जोंनि बिटिसि आवहाय मोनफ्रोमबो समस्तियाव बिपिएफनि दोहौआ फैदों आरो नांगोलनि हाबिलासावहाय दिनै बयहाबो साखाफारा आरो जाय बिपिएफ दोलोनिफ्राय केन्डिडेट महरै दिनै सेलेक्सन जागोन बे बिथांखौ देरहाहरनो थाखाय बयबो जानजि खाफ्राबाय प्रिपेरेसन जाखाबाय आंबो जाबाय आं सासे बिबानगिरि हिसाबै आंबो हाबगासिनो समस्तियाव आं रिपर्ट लागासिनो आरो फिसा फिसा केम्पेनिंखौ आंबो खालामगासिनो दं साफ्रोमनिफ्रायबो पजिटिभ पइन्ट नेगेटिभआवथ' आं मोनाखै साफ्रोमबो दुखु फकास खालामदों फोरमायदों बिटिसिनि जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर दङ बिटिआरनि जिहेतु दा रुलिं गभर्नमेन्टआव जायनाखि सासनाव थानाय दैदेनगिरिफोरखौ बिथांमोनहा मुं सुयै सुयै जोंनि सिगाङाव सावरायगासिनो दं लोगोसे बिथांमोननि जानानै जाय फिल्डआवहाय डिस्ट्रिक्ट ब्लक प्राइमारि बिबान लानानै दङ बिथांमोननि मुंखौबो सुनानै दं दिनै बिथांमोनहा सनमान होनो रोङाखै होननानै रायजो राजा जाम्बा जाम्बि बा जाय भुगिनानै दं बिथांमोनहा फोरमायनानै दं दा आंनि नुहुरनायाव बिथांमोननि जायनाखि रिपर्ट बे रिपर्टखौ मोननाय मथे आं दा सानो प्रमद बर'
दैदेननाय सरकारखौ आरो जाय दैदेनजाबाय थादों जाय सरकारा दैदेनजाबाय थादों जाय दैदेनगिरिजों बे दैदेनगिरिनि जाहैबाय प्रमद बर' बे प्रमद बर'खौ आं दा सानो सासे बे डिलार मानो होनोब्ला बियो बेसाद रानो दिनैहाय नाय मोनफ्रोमबो समस्ति मोनफ्रोमबो ब्लक प्राइमारिनि सिं सिं थानाय जेसेबांनाखि बेनिफिसारिफोर दं बिथांमोननो मा होनो बेखौ रेशन कार्ड रानदों आरो जाहा डिस्ट्रिक्ट वाइसै बबेबा ब्लकआवहाय हानि मोनथायखौ दिनै मोनहोदों होनदों फोरमान बिलाइ होदों होनदों बे जिनिसखौ गावनि खुगाजोंबो ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा बुंनानै लादोंमोन जे दानि फोरमान बिलाइ होनाया 2006 आवनो अर्डार जादोंमोन होननानै अब्ला 2006 आव बेखौ होनो थाखाय अर्डार होदोंबा अथरिटि मोनदोंब्ला इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय बै 2006 आव सलायबाय थानाय रुलिं गभर्नमेन्टआ बबे मोनसेयामोन नोंथांमोनानो सिन्था खालामदो बे गभर्नमेन्टआथ' निश्चय बिपिएफ दोलोआनोमोन अब्ला बिपिएफ दोलोआ जे गभर्नमेन्ट सालायबाय थादोंमोन बे समावनो जुदि अर्डार फैदोंमोनब्ला बे जिनिसखौ दानि खुंथाय गोहोआव थानाय दैदेनगिरि प्रमद बर' बिथांखौ हाग्रामा सारा राननो थाखाय डिलार हिसाबै बहायदों होननानै आं सानो सासे बिपिएफनि कर्मि हिसाबै दा फैबाय थानाय एमपिपि सायख'थियाव बिपिएफआ 100% देरहागोन होननानै फोथायनाय दं आरो नामा बेथ' निश्चय फोथायनाय दं देरहाथारगोन माबे मोनसे हानजाजों गोख्रों जुजिनाय जागोन होननानै सानो ओरैनोथ' गोख्रों जुजिनाय हिसाबै फेक्टर हिसाबैथ' जों नुहुरथ'वाखै दा जों फिल्डआव मोननाय रिपर्ट मथे जोंनो फार्स्ट पजिशनाव दं बिपिएफ दोलोआनो आं बेखौ सानदों बा नुदोंबो समस्त जोंना भटार्स बिथांमोना गावसोरनो दुखु प्रकाश खालामदों जों अपोजिशन पार्टियाव थानाय पार्टिखौनो जों गभर्नमेन्टआव लाबोनांगौ बिथांमोनानो मोजां सालायदोंमोन बिथांमोनानो समाजखौ सिबि रोंगौ बिथांमोनानो एक्सपिरियेन्स दं बे एक्सपिरियेन्सजोंनो जों थांनानै थागोन जोंहा गोबां लांदां जानानै थानाय आसनिफोर दङ बे आसनिखौ जों मोनफुंनो हानाय बायदि जों आंखालाव थानो हायै बायदि बारग' सरकारखौ जोंनो नांगौ बिपिएफ दोलोखौ बेफोरबायदि बायदि बायदि पइन्टफोरजों जोंनि सिगाङाव सावरायसोनायखौ नुबाय थानायलाय आं जोंखौनो फार्स्ट पजिशनाव दं होननानै आं साननानै लायो बिपिएफ दोलोखौनो दा आंनि बेलायाव आं बेखौनो बुंगोन आं जे बिपिएफ दोलोआव फैनाया मास मोनथाम जाबाय खिन्थु आं बिपिएफ दोलोआव फैनाया आं गावनि सार्थनि थाखाय फैयाखै आंहा मोनसे सेन्टिमेन्टेलि जानानै आं फैदों जिहेतु जोंहा दा जोबथेसालियाव थानाय एनआइए केसआव थानाय हाइनान्स नन हाइनान्सआव थानाय थार्डा केसआव थानाय दा लाइफ टाइम जानानै थानाय बिथांमोननि माखासे दुखु दाहाखौ सहायनो हायैयाव न'खरनि ससियेल मिडियायाव अराय सम गाबख्रावबाय थानाय बेफोरखौ आङो गोजोननाय गैयैयाव जेखुनु जाया बबे पार्टिखौ नोजोर होनानै जों बबे पार्टिजों बख'नो हागोन बेखौ आङो टारगेट खालामनानै आं दिनै बिपिएफ दोलोखौ मोननायलाय आं बिपिएफ दोलोआव रन्जन दैमारि फेक्टन हिसाबैनो जों फैदों होननानै आं बुंनानै लागोन एक्सुअलि फैमारदोंबो न' डाउट साब्रैसो दैदेनगिरिया इउनाइटेड फाराम हिसाबै थाबथानानै दं खिन्थु इउनाइटेड फारामावबो रन्जन दैमारि ग्रुप हिसाबै गैथाया होमबाबो लस गैला बिपिएफआ सोरखाराव बा खुंथायाव फैयोब्ला रन्जन दैमारिखौ 100% बख'नो हागोन होननानै नोंहा फोथायनाय दं नामा बे फोथायनायाथ' आंनिल' नङा रायजो राजानाव समस्त रायजो बर' रायजोनावनो दङ मानो होनोबा हाग्रामा महिलारि सारा गावनि खुगाजोंनो ससियेल मिडियायाव होख्राव होख्राव बुंदों आं जेब्ला खुंथाय गोहोआव फैगोन सरकार जागोन अब्ला आंनि फार्स्ट प्रायरिटिया रन्जन दैमारिखौ बख'नाय आं जेरैबाबो बख'गोन आरो रन्जन दैमारिजों लोगोसे गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव जेसेबांनाखि केडार्स लिडार्सफोर दङ 64 जन आङो उदां खालामगोन होननानै बिथाङा ससियेल मिडियायाव गावनो बुंदों आरो बेल' नङा आंनि गोजौआव जानाखि खामानि मावबाय थादों बर' समाजनि हयथ' बिथांमोननि फेमिलि रन्जन दैमारि सारनि फेमिलि बिथांमोनाबो हयथ' गोसो गोरबोजों सापर्ट खालामनो हागौ हयथ' बिथांमोनानो जुदि फोथायनाय दङब्ला आं सासे व्यक्ति हिसाबै आं सासे दावहारु हिसाबै आंहा मानो फोथायनाय थाया आरो बेबो गावनिनो हारिखौ दैदेनबाय थानाय सासे बर'निनो टप दैदेनगिरि जायखौ जोङो दिनै बिटिसिनि सासे टाइगार होननानै जों गनायनानै लायो बिनिखायनो आंहा फोथायनाय दं बिथाङा जेरै टाइगार एरै टाइगारैनो खामानिखौ मावगोन होननानै निसय बरनगोन बिथाङा आंहा फोथायनाय दं बर'नि साथाम दैदेनगिरि हाग्रामा महिलारि रन्जन दैमारि आरो प्रमद बर'
बिथांमोन साथामनि गेजेराव मा फारागथि दं होनना नोंथाङा सानो? बिथां साथाममोननि फारागथिया जोङो हास्थायदों जाति हिसाबै जातिल' नङा समस्त बिटिसि बा जनगोष्ठीफ्राबो नुहुरखादों नोंथांनि कुइसनखौ। दा बिनि गेजेराव जुदि फारागथिखौ नोंथाङा लुबैबायब्ला बा समाजा लुबैदोंब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। आं फार्स्टआवनो बुंगोन रन्जन दैमारि। रन्जन दैमारिया जाहैबाय सासे हिर'नि महर होनानै दिनै दावहा होबोनाय 34 इयार्स। दिनै बिथाङा 34 इयार्सखौ दिनै कमप्लिट खालामनायाव बिथाङा बहुद बिदिन्थि दं जाति एबा बिटिसिनि जानानै। थारमाने बे बिदिन्थिया जाहैबाय हमनानै ला बिथाङा थैनानै थांनो हागौ, बिथांनि देहा सोलेर बेगें हाराया हा जालांनो हागौ, अब्लाबो बिथांनि नामा गोमोरलाङै बायदि बिथाङा मोनसे जोंनो गुन होदों। जाति हिसाबै थांनानै था, जाति हिसाबै नांनानै गावनि मोनथाय गावनि मर्यादायाव दिनै स्टेन्ड जा होननानै बिथाङा जोंनो होदों। एनडिएफबि जानानै मोनसे कनस्टिटिउसन, पारमिसन, दिनै बे कनस्टिटिउसनखौ जोंनि दानि सोलिबाय थानाय आरो फैबाय थानाय जेनेरेसननि जेसेबांनाखि साननो हनो गोरों जाबोगोन देरनानै दिनै रोंनानै जेसेबां साननो हागोन बिथांनि पारमिसन, बिथांनि कनस्टिटिउसन बेखौ नायबानो गणतान्त्रिक भाबैबाबो जों जातिनि मोनथायखौ मोननांगौ होननानै दावहा होलांबाय थानो हानाय बायदि बिथाङा जोंनो मोनसे बेखौ रोखायै लिरनानै होदों। बेनो बर' हारिनि गिदिर सम्पद होननानै आं सानो। आरो मोनसेया जाहैबाय हाग्रामा महिलारि सार। बिथाङाबो गोबाव सम दावहा होदों जातिनि नामाव। दावहा होनानै दिनै बिथाङा बिटिसिखौ दिनै मोनफुंहोनो हादों। आरो बिटिसिखौ मोनफुंहोनो हानानै बिथाङाबो थिग बेबायदिनो गावनि देहा सोलेर बेगें हाराया सेवलांनानै हा जालाङोबाबो गोमोरनो रोङै जौसे बोसोरनि मोनसे सिनायथि थानाय बायदि दिनै बिथाङा गावनि सान्थौजों गावनि बिबेकजों जेबायदि खामानि मावनानै होदों जोंनि बर' समाजाव, गतै बर' रायजो राजाया बिथांनि अननायखौ मोनाखै होननानै बुङोब्ला गोरोन्थि जागोन। जेराव जोंनि समाजाव जेंना जेंसिया नुजायो बे जेंना जेंसिखौ बिथाङा बोस्रांनानै होदों। मारै होदों? जों जेब्ला आसाम स्टेटजों सलायजादोंमोन जों मोनफ्रोमबो लामाया हाब्रुमोन, सेन्ड ग्रेभेल गैयामोन। बे लामाफोराव थांथावै जायगायावबो माइ गायनो थांग्रा जायगासिमावबो बिथाङा सेन्ड ग्रेभेल सारनानै होदों, अन्थाइ खोलैदों। आरो गामियाव हाबनाय नेसनेलाव सरजाबनाय लामा बेफोरखौ ब्लेक टपिं बानायनानै होदों। आरो बबेबा गामियाव नैबे गामिनिफ्राय बै गामिसिम बारनो हायाखै बेखौबो आरसिसि ब्रिज खालामनानै होदों, दलां। हमनानै ला बिदिन्थि हिसाबै आङो बयनिफ्राय देरसिन दलांखौ आं खोन्थागोन। दिनै जोंहा दङ चिरां हिसाबै आइ दै, जायखौ जों हाग्रामा दालां होनो। हाग्रामा बिथाङा सारा गाव थैलाङोबाबो सेवलांजोबोब्लाबो बे दालाङा सेवनाय नङा। बेनो हाग्रामा महिलारि सार होननानै जों बेखौ साननांगोन आरो गोसोखांनांगोन। सोर बानायामोन? आसामाव इसिबां गिदिर स्टेटखौ सालायनायावबो इसिबां एमपि दङमोनब्लाबो जोंनो बेबायदि दालां लुफुंनो हायाखैमोन। नाथाय बिटिसि लाबोनायनि उनाव हाग्रामा महिलारि सारा सासन खालामनायनि उनाव जों जे इसिबां गिदिर दालां गंनै मोननो हादों आइ दै मोनसेयाव, अब्ला बिनिफ्राय गोनांथि मा दंबावो? जोंनोथ' नांगौ सुबिदासो। जों बहर होदों होननानै जों न'खर साफ्रोमबो भटार्सनो बिल्डिं लुनानै होगोन, बबे गभर्नमेन्ट बेलाय? जोंनो थांनानै थानायाव बे गामिनिफ्राय बै गामिसिम, बै गामिनिफ्राय बै टाउनसिम बे थांनो हानाय सुबिदाखौसो नांगौ। लोमजागोन साजागोन डाक्टार खाना नांगोन, गथ' गथाय खांगोन, गथ' गथायखौ गियान होनो थाखाय सोलोंथाइ होनो थाखाय जोंनो स्कुल कलेज नांगौ। कमप्लिट हाग्रामा महिलारि सारा बेफोरखौ दिनै मावफुंजोबनानै होबाय, प्रभिन्सियेलाइजबो जाबोदों। आरो जोंनो मा नांगौ? आं बेखिनिनि थाखाय बिथांखौ बुंबाय, मान होबाय आरो बिथांखौ अराय सम गोसोखांगोन। दिनै फैदो 3 नाम्बाराव प्रमद बर'। जाय प्रमद बर' बिथाङा दिनै खुंथाइ गोहोआव दं, बिथाङा दिनै सासन खालामबाय थादों। जोंनि बे समस्त बिटिसि बासिन्दाफोरखौ बिथाङा बेंबाय थादों। खिन्थु राव बिटिसिनि समाजा बा जनजातिफ्रा भटार्सफ्रा बिथांनि सासनाव रावहाबो सेटिसफाइड नङा आरो बिथांखौ बखिनोसो गोनां जादों। थारमाने बिथाङा जे सरकार सालायजेनदोंमोन बे सरकार सालायजेननायाव एनडिएफबिनि
100 कन्ट्रिबिउसन दं आरो एनडिएफबि मुङावनो बे एकर्डखौ खालामदोंमोन नाथाय बिथांमोनहा गावसोर क्रेडिट लानो थाखाय एकर्डनि सप्तासे उनावनो बुंदों एबसुआ बिटिआर एकर्ड खालामबाय एबसुआ बिटिआर लाबोबाय अब्ला एबसुआ बिटिआर लाबोबाय होननाय लोगो लोगो दिनै प्रमद बर'आ बिथाङा दिनै एनडिएफबिखौ डिप्राइभ खालामनो गोनां जादों आरो जाय सिगनेटरिमोन बे बिथांखौबो दिनै जेलाव हरनाया प्रमद बर' होनबाबो लस गैया मानो होनोबा एकर्ड खालामखांनायनि उनाव बिथाङा बोरै जेलाव हरनो हाखो आरो बिथाङा जेब्ला जेलाव हरदोंमोन अब्ला गबिन्द बसुमतारिया मिथियामोन जानांगौ खुब सम्भब जायनि थाखाय बिथाङा ससियेल मिडियायाव बुंनानै लादोंमोन जे सासे सिगनेटरिखौ जुदि बेफोरबायदि रायदान होनानै जुदि जोबथेसालियाव लांफिनोब्ला जों गाबोन अखानायैनो नेशनेल हाइवे ब्लकेट खालामफिनगोन होननानै बिथाङा गावनि खुगाजों बुंदोंमोन बुंखांनायनि अखानायैनो बिथाङा गुवाहाटियाव लेंहरजानानै दमसि होजाखो ना बुरखाय जाखो गावखौ गथायनानै लाहैबाय माने आसाम गभर्नमेन्टनो गथायनाय लोगो लोगो ना बले नेशनेल हाइवे ब्लकेट ना बले दावहा रन्जन दैमारि सारनि नामाव गासिबो डिसमिस जालांजोबदों अब्ला जाहा बुजिनो मा बाखि दं बिथांमोनानो इन्टारनेलि सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ दोननानै दिनै राजनिति खालामबाय थादों पलिटिक्स गेलेबाय थादों बिथांमोना जोंखौ उल्थायै बुङो बिपिएफआ रन्जन दैमारिखौ लानानै पलिटिक्स गेलेदों जों गेलेयाखै जों बख'नोसो नाजादों बख'नो थाखायनो आं दिनै बिपिएफ दोलोआव फैदों बिपिएफ राजखान्थियाव दिनै राजनितिखौ जों पार्टी हिसाबै बानायदों नाथाय रन्जन दैमारि बा बर'लेण्ड आर्मिफ्राबो जेसेबांनाखि जोबथेसालियाव दं बिथांमोननि नामखौ लानानै जों राजनिति गेलेयाखै बिथांमोनखौ जों उदांसो खालामनो नाजादों जों राजनिति खालामाखै आरो नैबे जिनिसा नाय दिनै हाग्रामा महिलारि सारा जुदि गाव थैनानै थांब्लाबो बेफोरबायदि नाम रायखांजानो हानाय नाम थालांनो हानाय जुदि सिन्न गालांनो हादोंब्ला आरो रन्जन दैमारियाबो जुदि बोसोर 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 जेनेरेशना रोङै जेरै लावै जुदि जातिखौ सेफगार्ड होनायाव जुदि गणतान्त्रिक भाबै दिनै गभर्नमेन्टजों दावहा नांनो थाखाय जुदि जोंनो जुदि फोरमान बिलाइ होनो हादोंबा कन्स्टिटिउसन बानायनानै परमिसन बानायनानै होलांनो हादोंबा हयथ' रन्जन दैमारिनि बे कन्स्टिटिउसनखौ नायनानै जोंनि समस्त बर' जेनेरेशनफ्रा बिथांखौ गाबखांगोन गोसोखांगोन जोंबो थैजासे गोसोखांगोन जोंनि फिसौ फिथाइफ्राबो बिथांखौ रन्जन दैमारि होननाय जा बर'आव सासे लिडार दंमोन बेफोरबायदि रायखांगोन जेरै जों बिर दैमालुखौ दिनैसिमबो मान होयो बिर माबाखौ मा होनो बेखौ सिखोना जोहोलावमोनखौ थिग बेफोरबायदिनो बिथाङाबो बोसोर बोसोर जौसे बोसोर हाजार बोसोरसिम बिथाङा बेखिनिनि थाखाय आङो प्रमद बर' बिथांखौ जातिनि कन्ट्रिबिउसन दङब्लाबो जातिनि मोजां खामानि मावाखै होननानै आं साननानै लायो बेखिनियानो थेंक इउ